खुलुमबाय, आंनि मुङा रायखां बसुमतारी। आङो देउलगुरि गामिनि पस्ट अफिस बागमारा मालिबिथा डिस्ट्रिक्ट चिरां। ओमफ्राय आङो दा रिसेन्टलि सान्तिपुर एरियानि बे गोबोरखि बाजारावहाय मोनसे फिसा दखान होनानै थायो। ओमफ्रायहाय मैया बुधबार 21 तारिखआवहाय बेलासियावहाय जोङो सान्तिपुर थांनानैहाय फैनायावहाय आंनि हिन्जावनि जे हेन्डबेग फिसानो बेयो सान्तिपुरनिफ्राय गोबोरखि थांफिननायावहाय ओरैहाय नाकिदारा उदालगुरि बै सोरां दखान बे मोनसे लामायावहाय गलांदों आरो। ओमफ्रायहाय जोङो नागिरहैफिनदोंमोन सान्तिपुरसिम, ओमफ्रायहाय जोङो मोननो हायाखै। ओमफ्राय जोंनि रायजो राजानिसिम आर'ज खावलायनाया बेनो, जाहाथे बे बेगखौ सोरबा मोनदोंब्ला जाहाथे जोङोहाय हरफिनो। मानोना माखासे इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सफोर दङमोन, भटार कार्ड, पेन कार्ड, ओमफ्राय ATM दङ। बेयो गासिबो आंनि हिन्जावनिनो। आंनि हिन्जावनि मुङा बिद्या नार्जारी। ओमफ्राय बे ATM, पेन कार्ड, भटार कार्ड बेयाबो गासिबो बिद्या नार्जारी बेनिनो जोब। जाहाथे सोरबाफोर मोनदोंब्ला आंनि जे मबाइल नाम्बार बेयावहाय वाट्सएप खालामनो थाखायहाय खावलायनाय जाबाय। गोबोरखियावहाय मबाइलनिबो नेटवर्कआ मोजां नङा, बेखायनो वाट्सएप खालामब्ला जेब्लायबो एभेलेबल जायो आरो। ओमफ्रायहाय बेखौनो जों आसा खालामो, जाहाथे बे डकुमेन्ट्सखौहाय जों मोनफिननो हायो। ओमफ्राय बेंकआ फिसामोन, ओमफ्राय फिथा गैया आरो, ओमफ्राय ओरै दैग्रा फिसा दङ। बेंकआ फिसाब्लाबो इउनिकमोन आरो आनकमनमोन, मोजांमोन बेंकआ। ओमफ्राय मेन इम्पर्टेन्ट माबाया जाहैबाय, जों मोनफिननो लुबैनाया जाहैबाय डकुमेन्ट्स। आंनि मबाइल नाम्बारखौहाय आं होनानै होनोसै अननानैहाय, जाहाथे बे मबाइल नाम्बारावहाय वाट्सएप खालामनानैहाय खिथाहरो। आंनि मबाइल नाम्बारा 8080170797। आं मबाइल नाम्बारखौ खेबसे रिपिट खालामनानै होनोसै, 8080170797। अननानै जाहाथे जाय बिथाङा मोनदों, अननानै जाहाथे बे आंनि मबाइल नाम्बारावहाय वाट्सएप खालामो, बेखौहाय बयबो रायजो राजानिसिम आसा थाबाय।